Hello friends, welcome back to my channel. आंनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ दिनैनि गोदान भिडिअ जाहैबाय आं दायो डिसि अफिसाव थांनो नागिरदों आरोना माने बङाइगाव डिसि अफिसाव आरोना आब'नि खामानि दङ आब'नि खामानिनि थाखाय आं आब'खौ दोनलांगोन आरोना ओमफ्राय आब'आ आंखौ बाजाराव नेगासिनो दङ बिनि थाखायनो आं दा थांनो ओंखारदों आरोना आं थाबायदों आरोना मानेखि गारि गैया आंहा दिनै एक्चुअलि आङो अट'जों थांगोन आरोना ओंखायनो ओमफ्राय जा खस्थ' जाबायना आजिखालि लामायाबो ओरैबायदि माने मा होनो आरोना बे अभारब्रिज बानायगासिनो दङ बिनि थाखायनो हाइवेआ बिराद बिजि आरोना नोंसोरबो बयबो मिथिजोबखायो बे लामाया बेसेबां बिजि पर मुझे ये रास्ता बहुत पसंद है अपना घर अपना गाँव अपना देश इतना ग्रीन वाओ ऐसा लगता है कहीं पे आ गया मैं ये देखो ना इतना अच्छा है आज इतना गर्मी है इतना धूप है बस यहाँ पर इतना शांति मिल रहा है इतना शांति इतना मतलब कि फ्रेश ठंडा ठंडा हवा और ये देखो वापस धूप आई एम सो टायर्ड माने बिराद माने थाबायनो बायो आरोखि ना दाना माने आदत गैलाना गारि सालायबाय थायो बेखायनो और ये देखो ये पेड़ ये पौधा इतना अच्छा इतना खूबसूरत है मुझे ये पेड़ बहुत पसंद है बहुत सो अभी मैं इधर शॉर्टकट रास्ता अपनाने वाली हूँ तो इसलिए इस रास्ते से जाऊंगा मैं और ये देखो हमारी गंदगी देखो ना सब लोग यही पे फेंकता है कचरे का डब्बा ओ माय गॉड बहुत बैड स्मेल आता है मुझे बहुत बुरा लगता है ये रास्ता वैसे बहुत अच्छा है शॉर्टकट रास्ते के लिए बहुत अच्छा है पर क्या करूँ ये रहे हमारे स्कूल और मुझे ये फ्लावर ये पेड़ बहुत पसंद है कितना बड़ा हो गया है देखो ना इट्स ब्यूटीफुल इतना सारा गाड़ी ये देखो ऑडिटोरियम बन रहा है अभी बन रहा है ये कंप्लीट नहीं हुआ है इतना लाइन गाड़ी कुछ पार्टी चल रहा है और ये है लीजेंड लेफ्ट प्रेम सिंह ब्रह्म की इको पार्क बियो लीजेंड प्रेम सिंह ब्रह्मनि इको पार्क आरोना बियो ऑडिटोरियम दासो लुगासिनो दं बानायगासिनो दं बाउन्डारि होबाय आरोना ओमफ्राय बियो गासिबो जाजोबोबाथाय जों बेजों माने शर्टकाट लामा बारस'बाय थायो आरोना बे जाजोबबाथाय जों बेजों बारस'नो मोननाय नङा आरोना दासो बाउन्डारि होगासिनो दङ और ये देखो इस लीजेंड प्रेम सिंह ब्रह्म कुमार टीयर्स तो अभी हम पहुंचने वाली है मार्केट फिलहाल पहुंचने वाली हूँ मैं ओह पार्किंग मोनबाय आरोना
लाल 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 गाब्र'लाबायबाय आं फै मोजाङै फाइनली पहुंच गया हम लोग बङाइगाव डिसि अफिसाव सफैबाय आरोना दायो हाबलांनोसै सिङाव जाखांबाय खामानिखौ मावखांबाय खिन्थु दिनै जायाखै आरोना आरो आं नेक्स्ट डेआव फैफिननांगौ मानि डक्टरनिफ्राय आरो सार्टिफिकेट लाबोबावनांगौ मोनाखै ओमफ्राय दायो जोङो हस्पिटालाव थांफिननोसै आरोना डक्टरनिफ्राय सार्टिफिकेट लायनो थाखाय थांसै मा पिरपिरिजों थांसै एबार माने खाथियावनो आरोना हस्पिटालाव दायो गाखोबाय नै दायो जों हस्पिटालाव थांगासिनो दं आरोना जा फिरलै बिजिथार रडआ ओरैबायदि बिजि दा बुंसै आरोना
थसा जानोसै जा उखैदों आरो ना ओंखायनो थसा जानोसै ओमफ्राय बार्गारखौबो जानोसै आं मोनसे आरो उखैदों